आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो। नै दालां सायाव आरामसे जिरायनानै दं आङो। उफाय गैया, दिनै दुब्लियाव थाङाखै दै लोगोफोर, आं माबायावसो फैदों दिनै, भाङा सिङासो लांनो फैदों। भाङा सिङा लांनो फैनाय, सान्दुं गोसाखाय दसे सायाव जिरायबाय आं नै लोगोफोर। मालाबो एसे मोनबाय मोननायालाय, दा थांनो नागिरबाय, थांनो नागिरनायाव लामायाव एसे जिरायदां। मा खालामनो, मावनानै जाग्राया बेबायदिनो, अखाबाबो अखा थिंग्रिं थिंख्लाब, सान्दुंबाबो गोलोमदैजों सिग्राब सिग्लिब, जेरैबो खस्थ' ना लोगोफोर, मावनानै जाग्राया जेरैबो असान्थि गैया, जेरैबो असान्थि मावनानै जाग्राफोरनि थाखाय। थान्दा आरामथारनो जिरायनो बाहाय लोगोफोर, जिरायदों गोसो बायदि जिरायबाय था दालां सायाव, जिरायनो मोजां। दसे जिरायनोसै, थांनोसै। बेबायदिनो खस्थ' मावनानै जानांगौ जाहैबाय, लेखा फरा रोङाबा, मेगन नुवाबा ना लोगोफोर। अबसे गोरोङाबो दङ, ओरैनो मावनानै जानांनाय खाफालनि खोथासो जाहैबाय ना मा होनो लोगोफोर। सोरबा गोरों गोरायाबो फरायनाय मेगन नुनाय मानसियाबो साख्रि मोनाखैना, खाफालनि खोथासो बेफोरो गासिबो। दिनै दुब्लियाव आलि दानहैयासै लोगोफोर, आलि दानबाय थाबाल'बो जायालै, बेराफारसे खरस बरसबो नांगौना लोगोफोर, बेनि थाखायनो आलि दानहैयाखै। दिनै फाङा सिङासो लांफैलायबाय, खरस बरस गैयाना बेनि थाखायनो। बेराफारसेल' मावबाबो जाया, हारसिं मानसि ओरैबा ओरै मावनांगौ जायो। नायदो नै लोगोफोर, मालाबो नै गावनो आन्था एसे मोनबाय, कार्टन थिं लहा एसे। उफाय गैया, बेखौनो लानानै थांनोसै, थाब थांनांसिगोन लोगोफोर, माबा गरमा बाराना, अखा हाहां जाबाय, कार्टना अखा सिबाथाय मोजां जानाय नङा। बेलायनो माल माथाया जिरायदों भबानिपुर दालाङाव। उफाय गैया, दारि मुरि लावखावजोबथारबाय, टाइमानो मोना लोगोफोर। नै माबायदि जायगायाबो मोजांथारलै, सायानो आरामथार, जिरायबाय थानो मोजांथार, नै हाजो बायदि जिरायबाय था, मोजांथार बिफांफ्रा नै जा मोजां मोजांथार नै लोगोफोर, जिरायनो साया आराम, बिफां साया जा मोजां जिरायनो, बिराद मोजां जिरायबाय थाथावथावथार, नागारनानै थांनो बालायो। बेसेबां साइज नै दहला हाजो बायदि। दाना लोगोफोर फेहे फुथे लामायाव, साफागुरि लामायाथ' बिराद गाज्रिसैना, फेहे फेथेथार, जि दिगदार जालांसैलाय, आखाइ आथिं बिखा साजोबलांसैलाय। थाब थाङाबाबो जाया, अखा खोमसि हनै कार्टन कुटना सिजोबबाथाय सोलिनाय नङा, बेलाय कार्टन गोजा। ओरै मोजांथार नै समायनानो नायनो, माख्रा दैया ओरैबो नै समायना, आरो बे बिफाङा नै नायनो मोजांथार।